सानोमोन नों अराय सम जिउ जोबजासिम आंजों थाफागोन होननानै नाथाय आंनि साननाया गोरोन्थिमोन नङामोन बेफोर गासिबो सिमांसोमोन सिमांनिख्रुइबो गाज्रिसोमोन नों आंनि जिउआव फैनायाबो सिमांनिख्रुइ गाज्रिसोमोन नों मानो फैदों आंनि जिउआव नों आंखौ मोजां मोनखाया नों आंजों थाफागोन आंनि नखराव थागोन आंनि फिसानो अननाय होगोन बिफानि अननाय बेफोर गासिबो नंखाय गोजा नों आंजों थैजासिम थाया आरो थाया आंजों नों आंखौ अना नोङा नोंनि गोसोआव आंनि थाखाय आंनि फिसानि थाखाय जेबो अननाय गैया फिलिंस गैया नों ओरैबायदि आखल देखायो आंनि फिसाखौ आंखौ देखायनो थपादि नों आंनि फिसाखौ बना नों गावनि फिसाखौनो ओरैबायदि देखायो जे नोंनि नङा बियो सोरबा मालाय हौवानिसो फिसा नों बेबायदि खालायो नों बेबायदि आखल देखायो नों मानो बेबायदि सानो नों बांद्राय साननायखायनो नोंनि खर' मेलेमा बेबायदि जालांबाय नों गाज्रि दा सान नों बेफोरखौ मानो गोसोआव लाबोयो मानसिया माब्ला सानो मिथिबाय जेब्ला खाथिनि मानसिया साननो थाखाय आंखौ मजबुर खालायो अब्लासो मानसिया साननो गोनां जायो नों आंखौ साननो गोनां खालायदों बेबायदि नङा रितु नों मिथिगौ रितु सानै मानसिनि गेजेराव सोमोन्दो बायनायनि जाहोनानो जाबाय बे गिबि जाहोनानो जाबाय साननाय नोंथ' दा बेफोर बाथ्राखौ इजियावनो बुंनो हादोंना नाथाय नोंथ' आंनि जायगायाव गैयाना आंनि जायगायाव थाब्लासो मिथिगौमोन जायगानि खोथा गैया रितु नोंनि साननाया नोंनि सायाव गोहोम खोख्लैदों मिथिबाय नों जेसेबांनो गाज्रि सानबाय थागोन सासेया सासेनि बागै एसेबांनो नों सानफ्लांबाय थागोन गाज्रि आरो बे साननायानो सोमोन्दोनि गेजेराव गोहोम खोख्लैयो मिथिबाय खोनासं रादाय आंनि जिउआव आंनि साननाया गोहोम खोख्लैयाखै आंनि जिउआव नोंनि हिनजाव गोहोम खोख्लैदों नोंनि हिनजाव गिदिरा सुदेमा गोहोम खोख्लैदों मिथिबाय नोंनि बिमाया गोहोम खोख्लैदों मिथिबाय नों बिसोरनि बागै एसेबां गाज्रि मानो सानो बिसोर रावबो जेबो गोहोम खोख्लैयाखै मिथिबाय नोंसो गाज्रि साननानै थायो बिसोरखौ नाथाय आयाबो नोंखौ बिहामजो बायदिनो सानो मिथिबाय बे सैतान बिमानि बाथ्रा बुंनाङा आंनि सिगाङाव मानो बेबायदि गाज्रि नोजोरजों नायो नों बयखौबो नोंखौ आया अनोथ' सुदेमखौ जेसेबां अनो नोंखौबो बेबायदिनो अनो नाथाय नोंनिफ्रायसो बिसोर अननाय मोना सोरना मोनथिगौ दे आङो आरो सुदेमा नों सुदेमखौ एसेबां गाज्रि मोनो नाथाय सुदेमा दाबो बुंबावदों रितुखौ लाबोफा होननानै मिथिबाय दोन नंखाय स्ट'रि देखादों आं मिथिगौ आरो बुंदोंब्लाबो नोंनि हिनजावा ओरैनोसो बुंफ्लांखादों बिसोरनि साल सरित्र आखल गासैखौबो बुजिजोबो आङो दानि बावैसो लानाय सेल्फिखौ हरदो माबारै नांगौ आंनो हरगोन मा एसे ख्रांख्रांब्रा मानसियालाय गय आंनो माबारै फेसबुक आपल'ड दोननांगौ आंहा मा एसे फेसबुक फाग्लि नोंलाय गालि नोंलाय मा बुजिनोसो फेसबुक गैयि मानसियालाय मोसौसो नोङो गराय गादिसो नोङो फेसबुक गैया बाल गैयानो मा मानसि नोंलाय दानि जुगनि सिख्ला जानानैबो फेसबुक गैया थुइ दंमोनहाय बालनि बे बयफ्रेन्डखौ लानायनिफ्रायनो फेसबुकखौनो दांनो मोनला फेसबुक डिलेट मारिना होजोबदों माबायदि फाग्ला नांदोंलाय बयफ्रेन्ड बिलाय नोंनालाय औहाय माबा गारहांसो जाबाय आङो नांथारबाय आंनो बेबायदि बयफ्रेन्डफोरखौ मा जेरावबो बादा बेलाय फेसबुक गैया मा गैया फेसबुक लानो मोना मा बेलाय जाथ्राहायो गावनालाय गैया बालन्दाना नोंखौदि बेबायदि फेसबुक लानो होआखै मा मोनदों नोंलाय बे बयफ्रेन्डजोंलाय गारनो हाया नामा बेबायदि एसेबां बादा होग्रा हौवाजों थाबाय थायो आंबा मालाबानो गारसिगौहाय गारनोबो गोसो जायो ओमफ्राय अनखांहांबो मोनोना आरो मोखांखौ गोसोखांबोला ओरैबायदि अनखांनाय मोननांगौ बेबायदि सेंग्राफोरखौनोसो नोंनालाय माथो जाखौ नोंहालाय माथो खोब लेबेल मारिसिदोंमोन सन्जयजों थांफिनसिगोन आं होननानै सन्जयनि हिनजाव उन्दैखौ होखारगोन आं होननानै लेबेल मारिसिदोंमोन माथो दालाय माथो फेसबुकआवनो फट'सो आपल'ड होगासिनो गैयाहाय गोसोफोरा सोलायबाय आंना प्लेनिंफोरा सोलायलायबाय मा फाग्लि मा गोसो सोलायनायखौ सोलायब्रा आंनि गोसोआ सेकेन्डआवनो सोलायहायो माबायदि मानसि नोंलाय हमनोनो हायाहाय आं नोंखौ मा सानो मा मायो लेबेल मारिसिनायानो बेबायदि सन्जयजों थांफिनथारगोन होननानै बुंदोंमोन माथो है मावजि गोसोआ सोलायबाय प्लेनिंआबो सोलायबाय आं गुबुनसो प्लेनिं खालामदों गुबुन बाथ्रा सानगासिनो दा आङो माबायदि बालाखो नोङो हमनोनो हाया नोंखौ मानसिखौ आं गावखौनो हमनो हाया माबायदि जातनि गालि आङो नोंलाय रबाव गालिखौ हमनो हाबावनो गालिखौ रावबो सिनाय मोना नुबा नुवासो गालिया रावबो हमनो मोना गालिनि गोसोआ देन्जारसो आं गावनो हमनो हाबावा गावखौनो खुगाल' नोंना हाया मोनबानो ओरैफ्रा बुंफ्लायो गोसोआ सोलायबाय होननानै गोसोआ सोलायमारबाय आंना बेदानोबो सन्जयजों थांला आङो मायबा गुबुनसो सानदों आं मा साननो बुंनाय आंना एबार प्लेनिंआ गुबुनसो सना बायदि हौवासो नागिरगोन आं मोनगोनथ' नोङो सना बायदि
हांगार बायदिखौनो मोनाखै सना बायदि मोनबावगोन नायबाय था नोमबावा सनानिख्रुइबो हिरानिख्रुइबो मोजांसिन हौवा सगोन दिनै नायगोन नङा गथ' मा प्लेनिं खिन्थानाय माबायदि हौवा नागिरदों नोङो आं एबारो दानाबा आङो हिनजाव थैनाय हौवासो नागिरगासिनो मा फाग्लि जामारबायहाय बि मा जाथो बुंब्रा नोंलाय माथो सेंग्रा गोरलैसो नांगौमोननो ओइ जाम्बि सेंग्रा गोरलैफोरनि अननाया साननैसोल' बोराय हौवानि हिनजाव थैजानाय हौवाफोरासो बेसेबा अनगोन नोंखौ हिरा बायदि मुथा बायदि अनगोन अनबानोखि बोराय हौवासो थांगोन नामा बा नोंखौलाय सोरसो थांनो होदों आंसो थांगोन सानदों जाथो एब्बाय था नोङो हिनजाव थैजानाय हौवाजोंसो थांसिगोन आं एबारबा थांहाय जाय जेराव थाङो गथ' थाबाबो थांगोन नोङो मोनथिया बेफोरखौ सानथ'वाखै जायखिजाया हिनजाव थैनाय हौवा नांगौ होननानै सानदों आरो आंहा दानिबा जेनेबा दा आंहा बेबायदि सोलिगासिनो गोसोआव फाग्लिसोहाय नोङो खर'आ मोजां नंला नोंना थै फाग्लि नों जेबो बुजिया दे जि जाबाय आंनिफ्रायनो सरि बुंबाय जायखिजाया बेसेबांथ' नांज्लायबावनो नङा होमबा माखौ लानानै एसेबां नांज्लायबाय थानो आबाया स्कुलाव थांदों नामा मा नांगौ नोंलाय स्कुलावसो थांनो ना सोरनियावबा फिक्स मागिनो थांनो मा नांगौ नोंलाय फिसा माबोरै दं माबोरै गैया बेफोरखौ खबर लानो माथो समान गैखायामोन दालाय मानो फिसानि बाथ्रा सोंदों सोंनाङा नों आंनि फिसानि बाथ्रा है आं खबर लानो होननानै फन खालायखायो माथो नोंनो फनखौनो हमा फन हरनाय मानो फैदों नोङो आंनि गोसोआव अर लागायनो फैदों नोङो मा फाल्तु बाथ्रा बुंबाय थायो नोङो आंसो फाल्तु जाबाय गोदै सिनि लागायनानै दि बेयाव नरम गोसो जानानै आंसो मोजां होननानै दि बेयाव फैफ्लादो नोङो देखायबाय थादों मोजाङै सानबेसे थागोन सानदों नोंलाय सानबेसे थागोन सानदों नोङो दिनै फैनानै गाबोन थांफिन' बेनो हौवा आंनि नोंखौथ' बयबो लिंदोंना आयाबो लिंदों सुदेमाबो लिंदों नोंसो थाङा बेबायदिबा फैनाङा आंनि न'आव मोनथिबाय आंनि न'आव आगान गानाङा नोङो नोंनि फिसाज्लाखौबो बावगारदो आंखौबो बावगारदो नों जुदि साननैसो थाखायल' फैदों बेबायदि मैया बैयावबो नङा बेयावबो नङा बेफोरबायदि सोमोन्दोखौ लाखिनो हाया आङो होनबा मा नांगौ नोंनो नों गावाबो थाङा आं मा खालायनांगौ आगोलाय माथो बेयावनो थानानै मोजां मोनोमोन आगोलाय माथो बेयावनो थायोमोन दालाय माथो गामिखौ गोसोखांखौ माने गामियाव थानांगौ नोङो बे आगोलनि बाथ्राखौ बुजिबाय आङो दाखालिफोर बिनि सिगां माबा जालांबाय बेनिखायनो नों गिनानै थैजानो गिनानै नों न'आव थांना थाहैबाय दा माखौ गिदों नोङो दा माखौ गिदों आंनो फिनाय हो नोङो बेयाव सोर दंबावो गिनो लागा ना हाला दङ ना बक्सि दङ सोर दं बिसोर सानैबोथ' जेरावसो थांबाय होमबा दा नों सोरखौ गिदों नों सोरखौ गिदों नों मायबा दायनिगिरि मावना दंबावो ना सोरबा हिनजाव दंबावो नोंहा मा बुंलाबाय थायो मानो थानो हाया नों आंजों बेयाव नों मानो थानो हाया बेयाव आं हाला बेयाव थानो बे जायगाया आंनि थाखाय नङा मा बुंदों नोङो खेबसे बुंफिननाय थानो हाला नोङो बे जायगाया आंनि थाखाय नङा लासिं लाजियाबो खोमा आगोलनि बाथ्राफोरखौ बावगारजोब्बाय लाजिया ने खर' मेलेमखौ मालायनि लागायबाय आंजों थानोबा था आरो जुदि नों आंखौ गारनानै गामियाव थाङो अब्लानिया आंखौ आरो नोंनि फिसाज्लाखौ थैनाय होननानै सानदो नोंनि जिउनिफ्राय जोंजों जेबो रिलेसन लाखिनांला नोङो खोनाबायना जोंजों जेबो रिलेसन लाखिनांला नोङो नोंनि फिसाज्लायाबो नोंनि थाखाय थैबाय आरो आंबो थैबाय नोंनि थाखाय बे खेबाव जुदि नों आंखौ गारनानै थाङो आंनो डिभर्स होनांगोन नोङो डिभर्स मा नों मा बाथ्रा बुंदों बेफोरखौ दिनै नों डिभर्सनि बाथ्रा बुंनो हाग्रा जाबाय गावनि गोसो गोरबोजों बुङाखै नोंसो बुंबोदों आंखौ नोंनो गोसो दंखायो बेबायदि आंखौ बुंथों होननानै नों बेबायदि खालायदों नोंनो गोसो आंखौ डिभर्स होनो बेखायनो आंनो बुंग्रोबाय मोनथिबाय आंनो बुंग्रोबाय बेखायनो नों जियानो बुङा मानो जियानो साना मानो आं नोंखौ डिभर्स होआ होनबा नों नोंनि हिनजाव नोंनि गथ' नोंनि बिमाखौ गारनानै बेयावनो फैनांगोन आं बेखौबो हाया आं न'निफ्राय ओंखारलांदों आं न'निफ्राय फन खालायबावनाय ना बिहामजो औ खालायदोंनो आयै मा बुंखौ नांलायसोदों ना मायो नांलायसोदोंनो बिहामजा औ बेसेबा नांलायदोंनो मानो नांज्लायलाखो बिलाय मानो नांज्लायलाखो बियो गियान गैया बेफोरखौनो नांज्लायदोंनो फैनाय बेफोर बाथ्राखौ लानानैनो हालासो आं आयै हाला थर' बेबायदिलाय बेसे थाबाय थानो थै एबारनिफ्राय बिखौ थांनोनो होखाला र' आं गावहासो गरमानो बांसिन हिनजाव मोनसे जानानै एसेबां गरम देखायो सोरबा जोंफोरलाय माथो हौवानि सायाव जेबो बाथ्राखौनो होनामोन आरो गाज्रिबाथाय गुबुन बाथ्रा दिनै एसेबां मोजां हौवाखौनो आरो बिहासो गरम देखायबावदों नामा थांनो होनायानो गोरोन्थि जादों जोंफोरनिया मा गाज्रि खामानि मावनानै मा पाप मावनानै बेबायदि बिहामजो मोनखौ आङो सानफ्रोमबो खर'खौ सोबै जाग्रा माबायदि मानसि बिदाय आयै फाथैलाय बिसिनायनि बाथ्रा बुंदोंनो ए बेबायदिसो बुंबाय बियो एसेबां साहस जाबाय बिहा सिगांनो हौवाखौ फाथैलाय बिसिनायनि बाथ्रा बुंनो एसेबां साहस जाबाय बिहा बेसेबा नांज्लायदोंनो एसेबो बाथ्रा खोनासङानो नोंलाय माथो लिंहरदि आं रायज्लायगौमोन ना रादायजों खोन्थागौमोन ना आङो मा खालायनांगौ
बुजिनो रोङि खर'आव मेलेम गैयै गियान गैयै हिन्जावखौ जेबो नांथाबबाय थानानै लाब गैया दे बे हिन्जावजों हिन्जाव माहारि जानानै बिनो सिगां फाथैलाय बिसिनायनि बाथ्रा बुंदों बियो फाथैलाय बिसिनो फैयो बियो थानो गोसो गैखाया बियो थाथोंलै जादों फाथैलाय बिसियो मायबा बिसियो बिसिनानै फैनो होखा बिखौ मा खालायथाय सासेया दा मा खालायनाय बिलाय माथो खालायबावनांगौ गावानो बुंदोंबालाय मोजाङानो जाबाय थाथोंसै दे गावनो हारसिङैनो थाथोंसै सोरबा हौवाजों हाबा जाथोंसै बियो रायजो जानानै गोसो गैखाया बियो आंनि फिसाज्लाजों बै बक्सिना फक्सि बेफोर हौवाजों लाइन मारिनायनिफ्रायनो बिनाव आखलानो गाज्रि जाबाय बियो आंनि फिसाज्लाखौ फसायखाला बियो थानोनो गोसो गैखाला बियो आंनि फिसाज्लाजों थाथों दे मोजाङानो जागोन जोंहा सालि आखल गाज्रि हिन्जाव हौवानि न' होननानै खेबसे आगान होफैयाखै बियो हौवानि न' होननानै मोजां हिन्जावब्ला फैगौमोन बियो हौवानि न' होननानै खेबसे फैफेराखै बियो हायाबाबोथ' खेबसे ओरैनो नायफैनो हागौमोन खेबसेथ' फैनो हागौमोन बियो एसेबां सनमान खालायोबा हौवाखौ गैया दुगामारि बांद्राय धोन सम्पति गोनांखायनो दुगामारि रादाया बुंदों आं होनो गोसो गैयामोन होननानै मा रादाया आं होआ होननानै बुंदों बांद्राय साथु देखायनो फैदों मा होआ बिलाय होनो हो बाथ्रा खोनासङै हिन्जावनि बाथ्राखौनो खोनासंबाय थागोन नामा बियो बिथिंबो जाया बिथिंबो फैया एसेथ' बुजिनो नाजानांगौ ना बियो मा जाहोननि थाखाय गामियाव थाफैदों बुंदोंनो आगोल थानो हागौमोन दा मानो हाला होननानै थारमाने बे आखल गैजा रोङि बे खर' मेलेम गैजा रोङि बायदिब्ला समा मानसिना बयनाबो एखेयै थाबाय थायो समानै थाबाय थायो समा आगोलनि समा गुबुनमोन दानि समा गुबुन आगोलनि बाथ्राखौ रुजुबाय थाब्लानो जायो मोजाङै रायज्लायनानै बुजायनानै खिन्थाहर फाथैलाय बेसे मायबा बेसे बिसिनो हो बेफोर एसेबां थाब जायानो हायै मानो जायाखै सानसेयावनो जाया कर्ट मेरेजनि बेफोर डिभर्सफोरा बिसोर कर्ट मेरेज खालायदोंमोन ना जारलानो खर' गाज्रिनो थां नों सासे फान्दाय जुला सेल्फिश मतलबि गावनि बाथ्राखौ सानग्रा नोङो मतलबि नोङो फान्दाय जुला नोङो गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों जेरैबायदि रागा जोंनानै दम देखायनानै नों आंखौ आलाय सिलाय खालायनानै आंनि न'निफ्राय ओंखारलांदों खबरदार नों माब्लाबाबो आंनि मेगननि सिगाङाव नों नुजा दाफै खबरदार नों माब्लाबाबो आंनि जिउआव दाफैफिन नोंनो आंनि जिउखौ आलाय सिलाय खालायजोबदों नोंनि थाखायनो आंनि जिउआ धंस जाजोब्बाय नों आंनि जिउखौ सिलिंखार खालायजोब्बाय नों आंखौ बरबाद खालायजोब्बाय रादाय खोनासं मोजाङै नोंनि थाखायनो आंनि बिनानावा थैदों नोंनि थाखायनो आं मेगन खाना जादोंमोन नोंनि थाखायनो आंनि बिफाया थैदों नोंनि थाखायनो गासैबो बरबाद जाजोबदों आरो नोंनि थाखायनो आंनि फिसायाबो बिफानि अननाय मोननाय नङा नोंबो सानसे समाव गाबगोन रादाय बे आंनि साव आंबो नायगोन नोंसोर बेसेबां सुखुआव थायो आंनि मेगननि मोदै लाबोनानै नोंसोरखौ नायगोन आङो I hate you, रादाय I hate you आं इसोरनाव प्रे खालायो जाहाथे थैजासिम आं नोंनि महरखौ नुवा